रानी त्रिपुरा नाम की एक औरत जिनका स्वास्थ्य बेहद खराब था, जिस कारण उन्हें अभी गुवाहाटी के एक अस्पताल में भर्ती कराया गया। उनकी इलाज के लिए काफ़ी पैसे की ज़रूरत है, जिसके कारण उनकी ओर से राज्य के लोगों से मदद मांगी गई थी। इसी खबर को सुनकर गांव के खामक्राई बौदौल सोसाइटी नाम के एक समाज सेवी संगठन ने एक संवाददाता सम्मेलन का आयोजन करते हुए उनके लिए डोनेशन करने की पहल की। इस अवसर पर उपस्थित थे संस्था के वाइस प्रेसिडेंट विष्णु हरी जमातिया, असिस्टेंट सेक्रेटरी जॉन जमातिया, असिस्टेंट ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी रविंद्र मुरासिंग, ऑर्गेनाइजेशन सेक्रेटरी सुशीला रुपीनी और उदित खंजानी कले समेत कई अन्य। Taibo sini kami hamkrai ni umui joto lukuno osari pangjarawa ani khuluma tesiba yaphar ang khesa khali kogna rong buskang sanai ojora ongkha amahai dini je social media onokha sayarani tripura ni belai khwa nama singsa Guwahati Nemcare hospital o tongo bini rangri belai khino problem ungja jong abonugo sini kami hamkrai bodoli umui jong je sakni mansak chuba surinani hi jong wansok laisa bui hai kubang rimai aphano जों 5200 फानो आं जों पिसा सोबानान हने वान सुलाइजा जों बिथि बोराय बायनानि फानो रिमाया फानो जों बोनो दुइ फानो बाय नोंथों हनि फानो जों बोनो अरांनो जों दिनानि हे वान सुलाय जों दिनो अर आसेगो प्रेसपेट मा खुलाइजा इनके जों लुकुनि थनि कायसा कक तसा नाम जों माका हायसे नायदि जों बाक्सा साबाय नंबाया ओय दङो एम हाय चोबिया जराव जों बेलाय फानो बरङो ते जोबानानि बेलाय खिसिनि सा हारनानि बेलाय फानांगो जों हायकासे सिनि दफारो सिजानानि जोंनो नगै ताइबो बर'बरो ताइबो सिजानानि उनखौने आं लुगुनि खनि कयनामो जोङो ताइबो कयनामो जोंबाखाय जत सिरायो अबरंनो किसा चैनल रंनो किसा ख्याल खायनानि बागै आं नरंनि खनि माकबगो असिनि गामि हामताय बदलि उइ नरं ताइबो सोनोबो सुबाय मानो कमेनि बिसिंति नरं काहाम खायजुबाय मानो जों बाय साखथारो सामुं खाय मानो जों जतनबो अजरानबो याखाराय मारु नै आसुनो कखसाय नि मुसु माका अब हायनो जों जत डिस्ट्रिक्ट नि उइ जत जों खरसा खरंनि खायनो नाहारनामो जों जे आमबो खायो जों सामुं खायोय खरसा खरंनि खले जों सामुं खायो साखथारो सामुं खायनाय अबनि बिसिंति जों आसुग लाय जों सालायनाय एमहाय जों एनजिओ संस्था ने साय मानखा अबनो जों अबनि हयतो जों गोबांमा डेभलप खायनानि बेलाखेसिनि वान सकमा खुथुगो वान सक जाक जों अब सामुं बखायनानि हे सक्सेस लाय नानि हे जों कगबर लाय जाक दङ इनके अबनो जत सराय रगनो आं सानाम जों सिक्ला सिक्ले रगनो गोबांमा बरक ड्राग्स साइ दङ बार मेलेरिया नि उइ थै दङ ओम हायरक बाक्सा खरि रक बिखारि रक दङ इनके जे ड्राग्स जा इउज खायजा हामिया ओम हायरक गोबांमा उइ दङ रगनो सिसा बायसि दङ हिनो जों सानाम जों माखौ अबनो हायदि जों फान बाक्सा के पाल बाक्सा के जों सामुं खायनाय साल के सिनि फा अंको साल सिनि बेलेक फान दङ इनके जों अबति खलाय मा कयो जों तिनि ओम हाय कुमा जा रगनो बाक्सा वालाय बायनक तांनाय तंनायबो दङ नुखुं रिबै तंनायबो दङ जों अम हायरंनि बागै जों सामुं खायनाय होनो आं वान सुगै जों दिनाव आसुग लायो जों